Good morning लोगोफोर माफोर दं नोंथांमोना आंखौथ' नायनानै मोजाङानो नांदों जानो हागौ नै ओमफ्राय बे दुस्थुआ मबाइल नायनो थाखाय मबाइल गाब्रब जाना बिदों ओमफ्राय बिमाया बिजा ब्लग बानायगासिनो आरोना सिनि होबाय एसे संख्रि होबाय ओमफ्राय माइब्रा नोंलाय माथा मेखल गोनांसो होमबाबो फिथा बानाय जानो लुगैदों होगासिनो आं दा बेबायदि जाबासो गुरै जायो नहलेबा बाबारे बाब जि गोरा जाखायो जाला जानोनो हाया ओमफ्राय नै एवगासिनो आङो खारफादो थुफ्लिखौ देखा जाला नांदोहाय ओमफ्राय नै आङो दा थास' हानोसै अमानि कारने थास' हानो कारनेसो जानो नागिरदोंमोन नालाय फिथाखौ फुङाव हारसिंनो थास' हानोसै नै एबार आङो जाबो दं थास'आनो एसे बे आन्थायानो जागोन आंना थास'आ मानो होनबा अमाया फिसा फिसा मानैल'सो नालाय नै एबार हानोसै आरो आङो मबाइल लाग्राबो मानसि गैया केमेरा हमग्राबो बोरायाबो गैया नालाय हारसिं हायाबा उपायानो गैया इजाबो वालाव दोनदोलायनानै गेम जिराय जालायबाय आङो हारसिंनो होगासिनो इजा एसे हानानो बजासे जाबाय आरोना ओमफ्राय नै बेसांआनो थोगोन आंनो अमाना होनबा नै जोंहा बिमा फिसा थास'खौ दानस'गासिनो आरोना बिबो नै मिनिलायलायदो बाबु दुस्थ' ओमफ्राय आंहा नै होगासिनो न'आवबो बायला जिलासो जाना दोआव सोगासिनो आङो मा माथो खालामो इयो गिलासखौनो गारजि जालायबाय आरोना जावहोनो होननायाव सोगासिनो ओमफ्राय नै आरामनो गावबो सोफागासिनो ओमफ्राय मानजाबासो र' होनगासिनो आरोना आङो बे टाइमाव बिराद दुस्थु जाखाबाय आयु बाय जालायनाय दुस्थुआ दोसो जाबाय एबार रुनोसै आङो ओमफ्राय गरमथार नालाय बोथोराबो अमाखौनो एसे नायना फैनोसै र' मा ओंख्रि दं होननानै अमाया नायनो फैदोंमोन आं नै अमाया ओमफ्राय मासेया थिगि बुरना दं ओमफ्राय नैबे दुस्थुआ मासेया खासि मासेया बुन्दि ओमफ्राय नै थास' रुनाया जाबायनो आरोना माइरं एंखुर एसे होदों आङो आराम जानाय बायदि नै स' बाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम बयनोबो दे लोगोफोर बाय